हाय एवरीवन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो खेबसे बरायहरनाय जाबाय। दिनैहाय आं बे मोनबा बुस्थुजों मेकआप खालामगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। आं खम दामनि बुस्थुजोंसो मेकआप खालामगोन नालाय बोरै जायो नोंथांमोना जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय। दिनै आं लाइफआव फार्स्ट टाइम आं मेकआप खालामगोन। बेनिफ्राय बे जाहैबाय एल'भेरा जेल पतंजलिनि, ओमफ्राय बे जाबाय लेकमे सीसी क्रिम। बेजों मेकआप खालामगोन आङो। बेनिफ्राय बे जाहैबाय 10 थाखा दामनि आइब्रस ना आइब्र' होनो आइब्रस खोमा। ओमफ्राय इयो जाहैबाय नङा लिपस्टिक 20 थाखा दामनि। ओमफ्राय बे जाहैबाय लेकमिनि पाउडार आरो। ओमफ्राय आङो सानो आरोना सिम्पोल मेकआप खालामनो थाखाय बारा एसेबां जोंनो बुस्थु नांसोगारा फार्स्ट टाइमाव। फार्स्टआवनो दा एल'भेरा जेलखौ मोखाङाव मोजाङै एप्लाइ खालामना लानोसै। नोंथांमोना नायबाय थादो। दा आं एल'भेरा जेलखौ फोनखांबाय। बेनिफ्राय दा लेकमे सीसी क्रिमखौ फुननोसै। आं बोरै फोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे। माबा फोनै जि बुरजासो फोनफ्लांबाय आं दर खालामनानै मोजां नाङैना खालामनानै बुरजा फोनबाय ग्लेब जाजोब्बाय। आयु मोरै सिनबायना आंखौ फार्स्ट टाइम फोननाय नालाय रोंलायलाङाबा आं फोननो। आयु टाइम मिलायसिनो आरोना लासै मिलायनोसै आं गैला मुसुगुरा गुफुर जाजोब्बाय। रोङि बुस्थुफोरखौ ट्राइबो खालामनांगौ, सिखायनोबो नांगौ ना मा होनो लोगोफोर। आंथ' रोंखायामोन आरोना मेकआपनि जेबो नलेज गैया आंनियाव। बेनिफ्राय जिखिनि बुस्थु दङ आं बेखिनिखौ बायदोंमोन आरो आं फोनना नायगोन माबायदि जायो होननानै। ओमफ्राय नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय आं फार्स्ट मेकआप फोननायखौ। दासो एसे मिलायहांबाय आरोना मेकआप फोननो। दहायबा ग्ला जादोंमोन। गाज्रि मोना दे रावबो। जाबाय। आयु एसे गुफुर नुबाय आरो गोसोमनिफ्राय। मानसियाथ' गोसोमखाना नायजाखाया। आखाइखौ नायलाय ओमफ्राय मोखांखौ नायलाय गुफुर जामारो एसे बेखौ फोनबाथाय ना। नोंथांमोनाबो ट्राइ खालामदे। आरो बांसिनानो मालाय दामि मेकआप फोनो खोमा, खिन्थु आं दामिनि मेकआप फोनाखै आरोना। उनावसो मा जायो नायनोसै। माबा मुसुगुर सिङावसो नांजोबोलै गुफुर मेकआपआ। मा खालामबावनो आरो मोखाङाबो खादा मोखांसो साइस गैया गुवारनो। गन्थङाबो खुगाया जेरै मिनिफायना गन्थङा मिनिफायो आंनिया डेन्जारसो। जाबाय एबार मा खालामबावनो नायदो दे। माने आंनि मुसुगुर फोनग्राया 10 थाखा दामनिसो नालाय काटनि आरोना। ओमफ्राय इखौ आङो माबाजों मा होनो गथ'फोरनि काट पेन्सिल सैग्रा इदो सैबाय आरो जादसो होमबा मोजांथार जायोलै 10 थाखा दामनिबाबो जोंनि थाखाय बहुत मोजां। माबा फार्स्टखाय माबा आइडिया मोना मोनसिगोन आं मुसुगुर आखिनो रोङामोन। मुसुगुर आखिबाथाय आंखौ मोदाय बायदिसो नुयो आरोना। ओमफ्राय आंनि मुसुगुरा गैखाथारा, गोबाबा माबा दख्रा दख्रि इदिसो आरो आंनि मुसुगुरा। ओमफ्राय मिलायनो बिराद खस्थ' जायो। ओमफ्राय मिलायनोथ' आं रोंखायानोखा, होमबाबो ट्राइ खालामबाय आरो बोरै जायोथाय मिथिला। आं आयदा मोनथाराखै। मालाय रोंग्राफोरा दसेनो मानो आराम आखियोना, खिन्थु आं रोङाखैलै। मानोबा मुसुगुर आखिफेराना, मालाबाल'सो आखियो आं ओरैनो।
है इजियानो जादोला नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि मेकआप खालामो आरो सबखौबो आं खालामखांजोब्बाय आंनाव बारा एसेबां मेकआप खालामनो गोनां गैखालानोखा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बे हिन्जाव नै हौवा मायनो दा लेकमि पाउडारखौ फोननोसै गासिबोथ' फोनजोबखांबायानोखा आंनावथ' बारा एसेबां बुस्थु गैखायानोखा ओमफ्राय दा लेकमि पाउडारखौ फोननोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो मानसिफोरा बांसिनानो टेनसन लायो आरोना मानसिफोरखौ मेकआप खालामनानै माने दामि बुस्थु मेकआप खालामो नालाय ओमफ्राय आं सानो आरोना सिम्पोल मेकआपनि थाखाय जोंनो बारा एसेबां दामिनि बुस्थु नाङा खम दामनि बुस्थुफ्राबो जायो आं जिखिनि जे मेकआप खालामदो इखिनि मोनबाथ' सिम्पोल मेकआपा फुरा कमप्लिट जायो आरो ओमफ्राय आरो दामिनि मडेलनि खालामनो गोजा गुफुर खालामनो गोनांबालाय फैसा खारगोन माखासे खिन्थु आंनि थाखाय जोंनि थाखाय इखिनियानो बेस्ट आरो बेनिफ्राय लिपस्टिक फोनखांजोबनानै दा आसान सना गाननोसै माबायदि नुयो आंखौ आसान सना गानबा बेखौबो दिनैसो दे सना गाननाय दिनसो इदि सना गिदिर गाननाय दिनसो फार्स्ट आरोना खिन्थु आं गाना इखो दसेनि टाइमल' आं नोंथांमोननो गानना देखायगोन बेनिफ्राय आं खोमायाव सना गानखाया खोमायाव सना गानबाथाय आंनाव गाराय जायो ओमफ्राय आं सनाबो गाना गन्थङावबो गाना मालाबो गाना आसानबो गाना हौवासो आङो आं गाननो सुखुथारा जेखौबो देनांबा मा जायो मिथिया हाबा जाखांनायनि उनाव ना मा होनो गानखानांगोन बायदि मोनदों बेनिफ्राय दा सब रेडि जाखांबाय मोखांनिया ओमफ्राय दा आङो दख'ना गाननोसै ओमफ्राय नोंथांमोना नायदो दे आं दख'ना गाननायखौ ओरैनो जोंनो सिम्पोल मेकआप खालामनो थाखाय बारा एसेबां बुस्थु नाङा बायदि मोनो आं दिनैसो फार्स्ट खालामदो नालाय ओमफ्राय आङो नै एल'भेरा जेलखौ इउज खालामदो बेनिफ्राय लेकमिनि सीसी क्रिम ओमफ्राय नै आइब्रसखौ 10 थाखा दामनि बेनिफ्राय नै लेकमि इयो 230 थाखा लादोंमोन खोमा बेनिफ्राय नै हुदा बिउटिनि लिपस्टिक बारा खमनिसैबो 299 नि आरो ओमफ्राय जास्ट इखिनिबानो पारफेक्ट मेकआपबो जायो जों आरो बारा एसेबां खामखाया नालाय ओरैनो आं ट्राइ खालामनो थाखायसो लादों ओमफ्राय नोंथांमोन आं देखायबाय आं दिनैसो फार्स्ट टाइम मेकआप खालामदो ओमफ्राय बोरै मोनदों नोंथांमोन आंनो खिथाबानो जाबाय बिदिब्ला गोजोन्थों बाय बाय